खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मिश'निफ्रायनो पार्सेल आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन आङो मिश'निफ्राय पार्सेल सफैनायखौहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बेयावहाय मा बिहरदोंमोनथाय आङो काप प्लेट नायनो लुबैबाय Sumar mai pa. Oh, photo frame. Ang photo frame bihordeman photo frame paide. Photo frame bihordeman guys ang psa. Befor gasibo photo frame goza. प्लास्टिकफोरखौ दिहुनजोब्बाय आरोना फट' फ्रेमनि ओमफ्राय दा आंनि फट'फोरखौ सोनो नागिरदों आङो मोनफा मोननै मबेखौ सोनायसै नै जोंहा आब'आ सिख्लायाव जि समायना मोननाय जोंहा आब'आ नैबेयो ओमफ्राय बेयाव नै गेमस्रि दैमारिया 2015आव आयौ नोंथांमोननो आं मालाबा देखायगोन दे नोंथांमोननो जुदि आंनि एलबामनि फट' नांगौबा खिथाबानो जाबाय नै गाइस आंथ' बर' मिडियामावसो फरायनाय ना बिदाय मिटिंनि फट' बियो अबे मोनसेया आं दे आयै जोंहा बिमाया माइसे साइज मोनब्रा गोदोलाय नै सिख्ला समनि माने हाबा जानाय टाइमानो खिन्थु बारा बुरै नङामोन आरोना बे टाइमाव दाथ' एकदम हाबांगालिलि बोरैबा फावगालिलि जाबाय खिन्थु नै सिगांहाय साइजआनोमोन जोंहा बिमाया ओमफ्राय आयौ आङो नायना मिनिनानै थैनोसैलै ओमफ्राय नैबेयो जाहैबाय सोरबा बियो सोरियो सिनायदों नामा नोंथांमोना पुरा करियान स्टाइल हेयार स्टाइल लायो ओमफ्राय आयौ आं मिनिनानै थैनोसैलै बेगाबो माहाबा सोरनिबा हाबा जानो थांनायाव लानायनिसो आं लाजिनानै थैनोसै सोनो नागिरदोंमोन आङो जायाखै साइजआनो बे फ्रेमनि साइजनिसो बानायनांसिगोन आं फट'फोरखौनो जानाय नंला बेफोरबोथ' जानाय नंखाया नै मोनसेल' हाबाय आरोना साइजआ बे मोनसेल' मिलायबाय आरो नायबावनोसै मायै मिलायो नङा होमबा ओमफ्राय नैबे फट'खौ आङो 2015आव लादोंमोन आरोना दार्जिलिंआव थांदोंमोन नालाय दार्जिलिं सिक्किमावहाय कलेजनि एक्सकारसनमोन आङो होमबाना डिग्रियाव फरायगासिनो दंमोन आरोना 2015आवहाय डिग्रि सेकेन्ड इयारावहाय मोनसे जाबाय सब लावदुमा माने आंनि लाइफआव लावदुमा गैयाबानो जानायसो नङा नामाब्रा सब प्रब्लेमनि सलुसनानो लावदुम फट' फ्रेमखौ लगायनो हायियाबो लावदुम नुवाखै डेन्जार माने गोदो माबाफोर सोलोंनासो फैदोंमोन ना मादोंमोन बोरैबा रोङोलै सब खामानिखौनो मानसिनि समखौ खाजबो मावनो रोङिनि थाखायसो थालांदों अ बिदिसो हट माबे मायो थाखुना थाखोन इयो ओमफ्राय खोरो आरो मोनसे खोरो आं देखायना र' नै बेखौबो लावदुमा लगायना होबाय जि मोजांहै नायनाय ओइ र' माबा नै नुबाय बेयो जोङो सिमलायावहा बेरायदोंमोन ना बेनि सिमलायावहा ओमफ्राय नैबेयो टेक्लानि स्कुलनि फट' टेक्लाया शंकरदेब हिकु निकेतनाव फरायोमोन ना निकेतन शंकरदेबआव फरायोमोन ना टेक्लाया ओमफ्राय नै आंनि डिग्रियाव फरायनायावहा एक्ट्रिस जायाखैमोन आं बे टाइमावहा डिग्रि फार्स्ट इयारमोन बा गराय गाखोलायनायलै हनै ओमफ्राय नै नानिया जोहोलि ओमफ्राय जा बाबाया नै बा जा बाबानि नो बाबानिखौबो बनायना होबाय नै नानिया नै आङो इनो एखे हनै नै एखे ओमफ्राय खोरो पिस्तल गावनायालाय पिस्तलजों नों गावफ्रुहैगोन बिखायाव नोंखौ नै जोंहा बिमायासो AK-47 जोंनो न'खौ गावफ्रुहैजोबगोन बा जा बाबाया बाबा
बाबायाबो आंनि भिडिअ नायो नालाय बाबाखौ इनो होनबाय बाबा नै नाय नोंनिया फट'आ बा बेसो दा AK-47 नि फिफाया बरिया दासो मिलायदो साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय नुवाखै डेन्जार जा बिमाया आरो नानियासो AK-47 जानो समायदोलै दा मबे मोनसेखौ नांगौलै गथ'आ नाखाय पिस्टल लाखानाय बेखौ नै बा नै दायो जोंहा थाइजौ जानोसै लेमगासिनो सासेया गोदैमोन जों दाख्लै जानाया ना गोदै जागोन लेंग्रा थाइजौ नोंथांमोना जोङो थाइजौखौ बायोबा लेंग्रा थाइजौखौ बायो आरोना बिराद गोथावसिन जायोनो नोंथांमोनाबो जाना नायनाय नंखागौबो गोथावसिन जामारो बेनिख्रुइ गोदैसिन मायबा थाइजौ दङ ना गैयाथाय मिथिया जिखुनु जोङो थाइजौ बाहायबा लेंग्रा थाइजौ होनो आरो लेंग्रा आम आसेना होननानै सोंहैयो आरोना हट जल्दि मोनसे जाना नायनो गोदो बेफोरखौनो मोनसे जाना नायनो tamam gede mayo gede itu crispy corn finger Katsulah itu ada sup bunanya saya थाइजौआथ' थाइजौ जाबाय र' ओमफ्राय नै आरो दिनै मा जानो नागिरदो आनैनोबो गैखा दा आनैनो थानायानो नङा পাৰ্চেল আহিছে কিবা আহিছে চাও ৰবা So guys, नै आङो you are sweet and you are lovely बेखौहाय आङो रामसन्सनि आरोना पारफिउम आं बिहरदोंमोन only बेसे 175 रुपिस आरोना नै मोननैबो ओमफ्राय ओरैबायदि मोजां रिभिउ नुनायखाय आङो बेखौहाय बायबाय आं फर्स्ट टाइमनि थाखाय इउज खालामगोन आरोना माबोरैथाय मिथिला फोननानै बास मिथिसिगोन दायो So first आवनो आङो you are lovely निखौ नायग्रोनो आरोना माबोरै नै स्टाइला जा क्यूट थार नै ओमफ्राय you are sweet निया नायनो र' नै you are sweet निया नै बेबायदि आरोना जा मोजां जाहैबाय you are lovely ओमफ्राय बियो you are sweet बेखौ मोनामसुनायनो र' माबोरै बिराद बरियाखा ओमफ्राय बे you are sweet निखौ फेननि थाखाय बिरलांबाय थादों वाव नै बियो साबसिन you are lovely आ साबसिन आरोना बिराद मोदोमना माने इमान खम प्राइसआवनो बेबायदि पारफिउम मोननाया जास्ट वाव आरोना
So guys नोंथांमोना नैबे मोननै पारफिउमा बिराद मोजां खम दामावनो आंबो फार्स्ट टाइम दिनैसो इउज खालामदों ओमफ्राय नोंथांमोना बेनि लिंकखौहाय आंनि डिसक्रिपशनावहाय मोनगोन आरोना नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायनो हागोन 175 ल'सो बिराद मोजां पार्सेल फैदों आंहा टेक्लाया लाखिना दोनदों आरोना पार्सेलखौ स' दायो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना बेयावहाय मा दङ खेवना लागोन र' आं So guys आं नोंथांमोननो दासो पारफिउम देखायनाया ओमफ्राय बेनि अनगायैबो नै आङो प्लामनि बडी लाभिं जितु बडी मिस्ट दङना बेखौहाय इउज खालामो भेनिला भाइब्सनि बिराद मोजां मोदोमो बियो गोलैलायलायो बिराद मोजां मोदोमो बियो ओमफ्राय नै बियो जाहैबाय बियो हावाइयान रुम्बा बियो आरोना बडी लाभिंनिनो बिराद मोजां बियो पकेट पारफिउम बिराद बरियाखा नैबेनो आरोना बिराद मोजां मोदोमो बे पारफिउम ओमफ्राय बे बडी मिस्ट बिराद मोजांखा आरोना